दाबला रखाङा थंगालि बादुलि जा फैलायबाय दाउ बिमाया एसे सानदा बिला एगजाम खाथि सफैगौ मोजां बुंनायखाय माखौबा खेदि नायदों माखौबा दाउ बिमा गनाय बायदि बेरायबाय थादों खोब जानाय बायदि मोनाखै बे नुगोन र' नोंखौबो सानसे ए मोजां बुंनायखाय दाउ बिमा जाबाय आंना दे दाउ बिमायाबो साबसिनबावसो बोरैबा नायबा फाथाल जानाय अमा बिमा बायदिसो नुयो जान खेंखें थिफ्रिफ्रिनो जानायल' सिउ सिउ मालाय हिनजाव सासे बरायनो नागिरनायखौ गावहा मोनाखैथ' माखौबा मेगन सादों ए मा बुंदोंना आंखौ नों बायदि नङा आं बैनाव फैसा बिलाइ सुनिबाराव लांनानै मंगलबाराव दोनफैजागोन नों सोरबाखि गावनि बिनानावखौ बिदि बुङो पापि मेगन गोसा हौवा मोननो रोङै मा बिनानाव बिलाइ मोजां नङाबालाय नोंखौ मोजां जानोबा जा गथ' लाजियाखै नोंखौ दानो जोबगासिनो दङ हासिज्राद होलायगोन आं आइ बाबा मोना एसेबां खस्थ' खालामना फरायहोनायालाय मानो बिमा बिफा जादों आइ गथ' नोंना सिमा बाद्रायबाय है नों नालाय थानो सोलाबा आं दाउ बिमा गनाय आहा बोरमानि हांसै थां बोरमासो दोस्लायहैना मायो ना माबा माबि देखायहरनाय भिडिअफोरनियाव उनावसो मिथिगोन नों